जाबाय दखाननिफ्राय दखानाव दङ दायो ओमफ्राय नै जोंना मा संखोथाय अमा बेदर संग्राया आरोखि आलुजों आलुजों अमा बेदर जागोन आरोना लोगोफोर दिनै 5K जाथारसिगोन लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट मददाव होदो बेदरा होदो पर्क मिट फिश नैबेजों आलुजों संगोन आरोना अमा बेदरखौ बिखा लानांगौलै अमा बेदर लाबा बिखा लानांगौ बिखा मेदामा नै मेदामा दखानावहाय मोनाबिलि समाव गासैखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय आरोना मा खबरालै दहायनियाव माबाफोर दं नामा दहाय नैबे जाबाय दहायनि ओंख्रि ओंखामा मोनबाय अमा बेदर जाथारनोसैलायलै लोगोफोर गोथाव गोथावनो बरिया मोदोमदों आरोना बरिया हल्ला नहीं करबे हो हल्ला नहीं करबे बो मांस बनाई रही मांस लाइव में आहे रे लाइव वैसे मोर कस्टमर गिला दखानाव माने एसे ओरैबो मोननाय जायो नालाय लकेल ओंखायनो माने कास्टमारफ्रा फैबाय थायो आरोना नैबे दखानावहाय ओरै माने लकेल मोनो आरोना ओइ खामगोन माखौ आहे तो माखौ बिक्री करा माखौ आहे माने दखानावहाय कास्टमार फैलाबाय थायो दसेनो ओमफ्राय कास्टमार आंनिया माने बर'फोर नङा दै हारसा गोजासो आरोना लोगोफ्रा पार्टनारफ्रा दखाननि कास्टमारफ्रा माने बे खाथिखालायाव माने ओरैजाय साइथिं बारबासो बर'फोर दङ नालाय बे साइथिंनि ओरैजाय माने बङालिफोर आदिबासिफोरसो दं नालाय ओमफ्राय माने सिनायलायखाजोबनाय लोगोफोर गोजा आरोना दाथ' सिनायजोबखालायबाय लोगो गोजा गासिबो आलु होबाय बिसोर माने दखानाव फैनानै एसे लोंफैनायखायसो न'खरफोरखौ एसे सालायलांनो हादों आरोना बे दखान फिसाजोनो माने न'खौ एसे दायो माने एसे एनै हां मोनो आरोना राहा मोनदों आरोना नङाब्लाथ' एसे उपाय गैथारा जानायाथ' आरो बेदर ना नङाबा जाखायासै नोंथांमोन ना बेदर नङाबा ओंखामानो जाखाया हालदै होनानै बरिया नुबायलै कालारखौ
फाजा खालामगोन ना ओंख्रि खालामगोन नै जोंहाना आंनिया लाबा बेनो आरोना नोमबाजैया बाजैसो जागोन दे नोंसोरो ओमफ्राय सोरबा बिहामजो जागोन आरो सोरबा बेवाइ जागोन सोरबा बाजै जागोन सोरबा बिहामजो जासिगोन सोरबा बेवाइ जासिगोन दायो संगासिनो दं आरोना गोथाव जाथारसैलाय मावा दाङा मोजां मोनलायना लानाय ना एकदम माने जि गोथाव संना होखायो खोब्बाय दायो नै मस्ला मस्लि दोनग्राया दखाना माने थिङा एकदम गोलैहां फुख्रियाव बायहां बार बारसोदोंना मैयाबो दाख्लैबो बिराद बार फैदों माने फागुननि बाराथ' फागुनाव बारला दाना बोथोरा सोलायबाय नालाय एकदम थिङा बुखारां माने बुखारदिया आरोना जेने थेने माने आं एसे गोरा खाथाफादों खेनसे माने सिगां थानाय बोसोराव माने बिदिनो बुखारखांजोब्बाय एकदम फुख्रियाव थिंखौ फुख्रियावसो नागिर मोन्दों आरोना आंलाय सानदोंमोन दाख्लैनि बारावबो माने बुखारगोन ना बुखारबाथ' फुख्रि दं नालाय फुख्रियाव गलांजोबो नागिरनांगौसो जायो फुख्रियाव गाग्रोम माने एसे गोरा खाखादों आरोना आङो दाख्लै खेनसे बानायनायाव बेनिखायनो माने बुखारदिया आरोना बाराथ' ओरैबायदि बारखादोंमोन माने साननैया नैबेबायदि माने ओंखाम ओंख्रिखौ संनो हायाखैमोन आरोना बिदि लांदाङावहाय बिदि लांदाङाव ओंखाम ओंख्रि सङोब्ला माने बारा एकदम जानो हायाखैमोन जानो हाया माने हाद्रिफ्रा बिरबोनानै माने एकदम माने हाख्रेब मोनजायोमोन आरोना दिनै बार गैयाना ओंख्रि संग्राया ओंख्रिया मोदोमदोंलै गोथावनो मा नांगौ नोंनो बेदर नांगौ नामा नोंनो आमाया बेदर लांफैदोंलै नै बेखौ लानो थां मोनाखै नैबे अमा बिथै थाइबानि मोनना मोना बेदरखौ थाइबानि कास्टमार फैदोंलै नै कास्टमार अमा बेदर लांनो थाइबानि हरलाय नै बेदरनो थाइबानि थाइबानि बेदर नांगौनो थाइबानि आमाया थाइबानि बेदर कास्टमारा थाइबानि बेदर थाइबानि साम'सा सनानिसोलै जोंख्लाबजोबखायो नै सनानि सामस दद' अमा बेदर नायखे जौहा जा दखान है थाइबानि अमा बेदर जाफैदों आमाया आनैया हराखै खावनानै लाना फैदों इयो एरदो खामगोन दखानानो माने ओरै फानग्रासो नालाय दखाना ओरैसो मोनो नालाय एकदम कास्टमारफ्रा बिराद दावराव जायनो ओरैनो फैबाय थायो नालाय बिराद हाल्ला ओंखारलांबाय सिरि जाबाय दासो ओंख्रिखौ दै होदों र' दै होखांनानै दा बोखांबा एसे देखायनोसै
आलु फिसा आलु गोरलै आलु गोरलै मोनने आलु गोरलै थावो दा लकेल आलु होनब्रा लकेल आलु मा आलुआ फिसा फिसा नालाय गोरलै नङा होमबा फिसा जायो आलु फिसा लकेल आलुजों अमा बेदरजों जिरायनो हो आच्छा लोगोफोर साफ्रोमबो फेमिलि इउटुब फेमिलि नोंथांमोन 5K जाथारसिगोनलै बारा गोबाव गैथारला थाबैनो 5K खालामना होदो जायफ्रा माने गोदान फैदों दायो माने लाइभखौ नायगासिनो दं गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो फेसबुकखौबो नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन फल' खालामनो हागोन आरो ना ओमफ्राय इउटुबखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरो ना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो ना एसे एनै नोंथांमोननि मददखौ एसे मोनलांबाय थागोनखौ माने आसा खालामनानै दं जेरैबायदि माने भिउसफ्राथ' दायो माने थिगानो फैगासिनो दङ ओमफ्राय डलार आर्निंफोरबो जानानै दङ मनिटाइज जाबाय आरो ना आङो दाख्लैबो मैयाबो एसे बुंखादोंमोन मनिटाइजबो जाबाय चेनेला बरिया माने थिगानो सोलिगासिनो दं दायो दे बोर लादोलाय ओंख्रिया बोर लादोलाय ना बोर लाथ'वा एसे हेलौ हाय नोंबो एसे बुंदो फंनैसो नोंनि बेयावहाय बिहाव जानाय दं बेवाइ जानाय दं बिगुमै जानाय दं बिदा जानाय दं गासिबो दंजोबो गासिबो सोमोन्दोनि दं फेमिलि इउटुब फेमिलियाव इउटुब फेमिलि नोंथांमोन बेदरा माने गोदौगासिनो दङ मोनबाथाय जाखानोसै दासो दै होदों नालाय आलु फिसा फिसा ओमफ्राय फर मिट होनो आरोना अमा बेदर होनो अमा बेदराथ' आरो जोंनि फेभरेटखा बर'निनोखा अमा बेदरखौ गारनानै हाबा हुखा जेबो जानो हाया अमा बेदरानो मेन अमा बेदर नङाब्लानो जेबो हाबा हुखाबो जाखाया नङासै होनबा ने पार्टनारफोर लोगोफोर दा अमा बेदरानो माने मेन आरोना अमा बेदरखौथ' ओरैबायदि जाखायो गोलैबाय नै गाजोला गबाय बायजोब्बाय मायाबा जाबाय थाथ'नोसै बायजोबथारबाय दखानाबो एकदम बैसागुआव बानायथारनांगौ औवा एसे लाबोनानै दखानखौ माने एसे थिंफोरखौ खाफ्राजोबनांगौ जिबायदि बार फैदोंमोन मैया दाख्लै नै बेदरा वाव मोनसिगोन आलु गोरलै गाबोन दरसो बयलार नङा र' अमा बेदरसोदां गैया खोबलायबाय आंनियाव माने ओरै लकेल मोननाय जायो आरोना जेने थेने थुब थाब माने सोलिनानै दं बेजोंनो एसे एनै थगायलाय गैया फेमिलि नोंथांमोनजों माने डाइरेक्ट खिथाखादों नोंथांमोननो डाइरेक्ट खिथाखादों डाइरेक्ट सेयार खालामखादों माने आङो मा मावनानै दायो सोलिनानै दङ बर्थमान मा मावबाय थायो गासिखौबो माने आङो नोंथांमोनजों सेयार खालामनाय जादों आरो ना मानो होनब्ला नोंथांमोना आंनि फेमिलि जाबायना नोंथांमोनानोसै आरोना आंनि फेमिलिया न'खरनि फेमिलि दायो नोंथांमोनानो आंनि न'नि फेमिलि जाबाय आरो दा जायफ्रा गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव खालामनानै लाब्लानो जाबाय एसेब्लाबो सापर्ट खालामबानो जाबाय दा माने न'आव जेरै फेमिलि बिदा फंबाय फेमिलि बिदिनो नोंथांमोनाबो आंनि असे आंगो बिदा फंबाय फेमिलि जाबाय आरोना दायो थाबैनो 5000 जागोनखौ आसा खालामो 5000 फेमिलियाबो थेमालि नङाना लोगोफोर 1000 2000आनो बेसे बुरजा जायो माने दाथ' 5000 जानो थांगासिनो दङ दा जेरै न'आव आंनि फेमिलि दङ बिदिनो नोंथांमोनाबो आंनि फेमिलि दायो गासिबो
खोथाफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनांगौ या आङो माने शेयार खालामगोन आरोना नोंथांमोनजों फेमिलि दा दे बोर लादोलाय थाब थाब देखायनांगौलै जानो लुगैनायनि दे माबाफोर बुंनो गोसो गुदुं बुं एसे हेलौ हाय मा खबर बिराद लाजियोलै जोंहानिया एकदम माने लाभ मेरिज नालाय माने मबाइलफ्राव लाजियो आरोना ओरैनोबा खिन्थु जेबो लाजिया रिल्स बानायो बेबो फिसा फिसौ माबायदिथाय आंथ' नायाबो आंनाथ' फेसबुकाव नुवाबो बिनिखौ ओमफ्राय आंनिखौबो नुवा इयो रिल्स बानायो बानायनाया ओमफ्राय रिल्सखौथ' आरो सिख्लाफ्रा डाइरेक्ट रेल मोखाङावथ' बानायखाया नालाय बिउटि प्लास माबा माबि लागायनानै बा बिबारसो आरो मावजि दारि सारि होनानै बानायो रिल्सआ जोंनाथ' आरो डाइरेक्ट बुंथारसिगोनलै दुन्दिया गोरलै होनानै बरियानो गोथाव मोदोमलायसिगोनलाय मा गाराय जादों ओइ गोलैसिगोन खुरना हरदो मा जादों खुरनानै हरदो माने जोंहाना दखाना गंनै नालाय आइनि गंसे दङ ओमफ्राय आइनिया ओरै सिगाङाव आरोना एसे सिगाङाव बेनिफ्राय नैबे जोंनि ओमफ्राय दा माने ओंखामखौ माने जोंनिया माने ओंखामखौ दखानावसो सङो नालाय ओमफ्राय आइमोनाबो दखानाव जायो जोंबो बे दखानावनो जायो आरोना ओमफ्राय ओंखामखौथ' ज' बिदि जालायनायानो जाया माने गावबागावसो जानाय जायो संनायाथ' गासिबो एखे गोजा मोनसेयानो संनाया खिन्थु जानायाल'सो एसे बेलेग बेलेग जायो आरोना सोरबा सिगां जायो उन जायो माने गामिफोरनि बायदि माने ज'नो जिरायनानै बिमा बिफा बिदा फंबाय बिदि माने जिरायनानै बिदि जानायानो जाया आरोना ज'नो मोखां नायलायलाय जानायानो जाया माने बिजि गोजाना गासिबो नै जोंनाबो बे दखानाव बिजि जाबाय आइयाबो दखानाव बिजि ओमफ्राय माने संनायाथ' एखेयानो आरो बिमा बिफाखौ गारनानै बोरै हारसिं जानोना बाबाथ' गैला नालाय आइल'सो दं ओमफ्राय भागिनमोन दङ आरोना आब'नि फिसाज्लाफोर माने बिमा बिफाखौ गारनानै माब्लाबाबो जुदा जानाङा रायजोफोर हायोबा नांलाय खमलायबाबो ज' जानायानो मोजां सोरनि न'खराव सोरहा फेमिलिया माने ज' ओंखाम जायो नोंथांमोना मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय दा माने दानि दिनावथ' आरो ज'नो जिरायनानै मोखां नायलायलाय ओंखाम जानाया बिराद खम जाबाय बिमा बिफा ज'नो मोखां नायलायलाय जानाया बिराद खम नुसै गासिबो बिजनेस बेफार मावग्रा जाजोब्बाय नालाय जानायफ्रा माने टाइमफ्रा ओमफ्राय गामिफोरावलाय जायो आरोना ज'नो जोंनियाथ' आरो दा बेयावहाय सोरखौबा नेनो थांबा सोरबा बैथिं थांगोन सोरबा बैथिं थांगोन बिदि आरो ओमफ्राय दायो नै दुन्दिया होबाय वाव स्पेसियेल गाइस थावा इयु मेजेमा गजोब्बाय नै बे मेजेमानो मोदोमाव हाबबाबो माने सोरबि जायो आरोना सोरबिया बारायो आरोना अमा बेदरनि गोथावानो बिराद गोथाव नालाय माने सोरबि बारायब्लाबो फुंबाबो माने अमा बेदर जानायखौनो गारनो हाया ओरैबायदि माने गोथाव जायोना अमा बेदरा वाव नै नायदरसो माबा जाबाय संख्रि एसे खम जाबाय संख्रि एसे खम जादों नै नोमबाजैखौ खेनसे खाथियाव नायना ला हेलौ हाय रिल्स बानायनायावबा लाजिया ओमफ्राय आंनियावबा ओंखारो लाजियो गावनियावबा लाजिया साला जाथावना नुखाबाय दा मजानो हयागिसि हयलाम जाबाय र' खेनसे देखायथारबावनि हयलाम मोनबाय बिराद गोथाव खायबना माने जाला होननायसो जाबाय माथो फाट खामु ओंखाम जानोसै
ओंखाम जानोसै मोनबाय नालाय जानोसै ओमफ्राय दा नैबेयाव माने बै मोनसे दखानावहाय साप्लाय हरसिगोन आरो ओंख्रिफ्राथ' एखे गोजा जानायफ्रा माने एसे उन सिगां जायो नालाय ओमफ्राय दा माने नेलायना जायोब्ला हर जायो बिराद गोबाव जायो ओमफ्राय दा माने नैबेयावहाय साप्लाय हरसिगोन मोनसे दखानावहाय मोनसे दखान दंबाव नालाय बेवहाय बिसोरो जासिगोन आरो माला जायो जासिगोन आरो दा आइमोना भागिनमोन दं ओमफ्राय जोंनाबो दखाना माने बेवहाय कास्टमार फैबाय थायो नालाय दसे दसेनो दायो खोब्बाय नै दखानखौ क्लस खालामबाय जाबखौ खोलैबाय रहित दैमारि हाय रहित दैमारि हाय दायो दखानाबो बन्द जाबाय ओंख्रियाबो मोनबाय दाथ' आरो खामानि गैला जानायानोसै जानोसै बाय बाय लानोसै ने हाय होनलाय खनसे बाय बाय लानोसै बाय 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 लानोसै भिडिअ लानोसै इउटुब फेमिलि नोंथांमोना गोदान फैग्राफ्रा साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय सापर्ट खालामदो आरो फेसबुकआव फल' खालामना लानो हागोन बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि